दायो जोङो थांनो ओंखारदो लोगोफोर माबा जेम्स एक्टर लाहानाव खोथिया फुनो आरो लोगोफोर गोदान गोदान सिख्लाफोर दुब्लियाव हाबफेरियाथ' फट'आनो खोथिया फुनाया दालागै फेसबुकआव 4000सो 5000सो आपल'ड जाबायमोन खोमा मोनसेल' फट' आपल'डदोंसो गोजोनखाया हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय पुरा माने रेडि आरोना लोगोफोर गानफब जोमफब ओमफ्राय दायो अबाव थांनो ओंखारदो नोंथांमोना नायलांबानो जाबाय थौदो होमबा लोगोफोर फै लारि लुरि ओंखारबोलायदो फैदो दायो जोङो थांनो ओंखारदो लोगोफोर माबा जेम्स एक्टर लाहानाव खोथिया फुनो आरो लोगोफोर मोनायाव ओरैबायसा माने एलबिनि गेजेरजोंहाय माने बिराद हाजिरा नागिरहरदोंमोननो हाजिराखौनो माने नागिरनानै मोनाखै इसोरनिथिं जेम्स लाहा ओंखायनो जोङो दायो जमा ओंखारजोब्बाय नै इसानावनो थांजोबगोन गासिबो लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर चिरांनि इनिफ्राय उदालगुरिनिफ्रायबो माने फैनो नागिरदो ओमफ्राय जोङो दा बाक्सानि नालाय जेम्सआबोथ' बाक्सानिखा लोगोफोर इनिफ्राय बाक्सानि खाथि खाथि जायो नालाय जोङो दायो खोथिया फुनो थांनो नागिरदो आरो जमायैनो नै गासिबो थांगोन आरो आइमोनबो थांगोन लारि लुरि जेम्स एक्टर लाहानाव हाजिरा मोनाखैना आब' ओंखायनो जों गासिबो दायो इसानावनो ओंखारजोबखाबायना आब' साथा सुथा लाबखाबाय रेडि जाखाबाय अखाबो हाबाय दंना ख्रेब ख्रेबनो सब होजोबगोननो अलरेडि गासिबो होजोबगोन आब' जि मोनजायो नोङो टेनसन लानाङा खोथियाखौल' माने मोजाङै फुबानो जाबाय सब होजोबगोननो बिनायखिनिखौ होजोबनो ओंखारदो मोनायाव माने एलबियावनो रायलायखादोंमोन आङो लोगोफोर जेम्स एक्टरजों ओंखायनो माने दिनैयो ओंखारबायबो आरोना रेडिनो फुङावनो ओंखारबाय थाब मोनहैनांगोन ना दायो जों फोथार मोनफैबाय लोगोफोर 5:30 लासै आथा फुखांबाय नै आंना खोथिया फुग्रा लोगोफोरा सानैया अनसलिनि ओइ बाबु नायना हो जोंना खेबसे मोखांखौ लाजिनालै फाग्ला जों आरो दुप्लिकेट खोथिया फुग्राफ्रा मा लाजिनो गाज्रि मोननाङा दे अरिजिनेल खोथिया फुग्राफोरा मालाबाबो भिडिअ बानाया जाय फुंनिफ्रायनो खामानि मावो जों आरो दुप्लिकेट खोथिया फुग्रासो ना दा जोंनिया भिडिअबो जायो बाट जोङो बेखौ माने एसे रावबो गैयिनि थाखाय फुना होनो गोनां जादों आरो सोरबाया सानगोन देखायदों होनना नङा फुना होनो गोनां जादों बाध्य रावबो गैया माने बुरै मानसियानो फुनो हायोब्ला जों सेंग्राफोरा मानो हाया बेफोरबायदि होननानै बेनिफ्राय फंसे बाथ्रा बुंनि र' आं लोगोफोराबो आंना आलादा आलादा गोजानि आं लेंहरनायखाय फैदो दुप्लिकेट खोथिया फुग्रा दुप्लिकेट माइ गायग्राफोरासो भिडिअ बानायनो हायोलै सेंग्राफोर अरिजिनेल माइ गायग्रायाबो मालाबाबो भिडिअ बानायनो हाया आरो सोरांनायनिफ्राय फुंनिफ्राय सिथ्ला सिबनानै ओंखाम संग्रा फुंनि सानफुनि मोनानि ओंखाम संग्रायाबो भिडिअ बानायनो सहस नङा अरिजिनेला दसे दसे मावलाय दसे थालाय बैफोरबायदियासो इउटुब बानायनो हायो जानायनि लोंनायनि देखायनो हायो अरिजिनेल सानफ्रोमबो फुंनिफ्राय मानसिखौ संनानै जाहोनांगौ न'खरनि मानसिखौ संनानै जाहोनांगौ बे मालाबाबो हाया संनानै जाहोयि बेफोरसो मा दसे दसेनि थाखाय देखायनो हायो दा जोंबो दुप्लिकेट खोथिया फुग्रा नालाय अरिजिनेलबाथ' मालाबाबो हानाय नङामोन जादोंना जायाखै खोथिया फुनाया खेबसेनो फोजोबखायो नै रावनो दाख्लै हिट जादों ज्रावखा खेबसेनो दा बोखांगोन र' जोब्बाय हांसो फरायलायदो जोंना बाबुआबो रोंथारगोलै केमेरायाव जादोंना जायाखै नै दसेनो फोजोबबाय ग्लाम ग्लामखा हाबायानो नै दसेनो मिसिं बायदि फुथारदो सहाय माथो मिसिं बायदि फुथारदो मिसिंआबो हाबावा हमबाय आरो होबाय है सिख्लाफोरनि खामानिखौनो सेंग्राफोरा हाया नङा फाग्ला जितु सिख्लाफोरानो हायोबा जों सेंग्राफोरा हाया जेबोआनो नङा माथो
सेंग्राफोरा इखौनो गियोलै थै जेबो गिदिर खामानि नङा खामानि बेलाय दसेनो फोजोबजोबना होबाय थै फाग्ला बेखौनो हाया नामा सिख्लाफोरनि खामानिखौनो है हाग्रायाबो आल्ट्रा मडेलनिसो गोदो बैदिसो खायोमोन नै आंना लोगोफोरा अनसलिनिसोबाव सेंग्राफोरा है फंबाय नुजानालाय खेबसे सिख्लाफोरा बाय आदाया जोंना खोथियाबो फुलायनो रोंगोनलायथो आयदा ना आब' फुंनि 5टानिफ्राय 8:30 लासै दब्लायनै फुबाय जोङो हाया सहस नङा गोदान सिख्लाफोर दुब्लियाव हाबफेरियाथ' फट'आनो खोथिया फुनाया दालागै फेसबुकआव 4,000सो 5,000सो आपल'ड जाबायमोन खोमा मोनसेल' फट' आपल'डदोंस' गोजोनखाया ना नबिन मोनसेल'दो जायोना खेबसे आपल'ड जायगायाव मोनबा होखायो खोथिया फुनो चान्स मोननायजों गोदान सिख्लाफोराथ' होथारगौमोन मावबाय थाग्रायाथ' रावबो होखाया र' हा मावमारबायलै दिनै हायोना सेंग्राफोर हायोना है खोथिया फुनायाबालाय मा जानोलै जोंनिया जोब्बायानो हे नै मोनसेखौ बुगोना बुगिया बुफिननांगोन इखौ थैलांगोन माइ गायग्राया दोखो रायगोनलै बबेनिबा खोथिया फुयबाय खोथियाखौ बिगोमाया जोंखौ होनबाय फुथ'नांला जाबायनो गायग'नानै नुवानो नङाबा जोङो दब्लायनि दंबायमोन होजोबखाबायमोन है नैखौ खेबसे बुफिननांगोन फाग्लालै नि खोथिया खाग्रायाबो दानिया बेलेग स्टाइल जाबाय भाय आं मोनथियामोनलै बेजों खोथिया खायो होनना बेखौथ' बाननो नङा मारै लांगोन मिथियालै बस्थायाव सोना लाङो ना बेयाव लांथोंसै गय देना खंजोबो खोथिया खायो अब्ला बबे जायगायाव सेंग्राफोरा खोथिया फुयो जोंनियाव खोथिया फुवालै सेंग्राफोरा जोंनि गामियावथ' फुवा नोंसोरनि जालाफोरावबो सिमलायावबो फुवाना खोथिया सेंग्राफोरा फुवाना सिख्लाफोरासो फुयोना जों बायध'आव मावनो गोनां जादों बेनिखायनोथ' जोंखौ लामा नायलांसोदो मानसिफोरा मिथिबाय हौवाफोरानो खोथिया फुदोलै सानदों ओजा जोंबो एक गिनासो जोंबो फेरग्रा नङा दै जोंखौ नायलांदो आरो मानसिफोरा हौवाफोरानो खोथिया फुदो जादों खोमा जालायावसो फुदोना जोङो बेनिफ्राय खिन्थु माइ हायो दै दिखियाजुलि साइडजों हिनजावफोरा सिख्लाफोरा बिराद खस्थ' हायो माइ आसरित मोनो आं खोथिया फुनायनिख्रुइ माइ हानाया खस्थ'सिन दिखियाजुलि सनितपुराव सिख्लाफोरा अयथासार माबायो माइ हायो बाट खोथिया फुनाया माइ हानायनिख्रुइ जेबो नङा फुजोब्बायानो जों दसेनो दब्लायनै फुबाय जोङो फुंनि 5टानिफ्राय सान ओंखारस्लाबनो मोनि सोरनोबा नांगौबा आरो लिंदोसो खानाय गैया दे डाइरेक्ट फुना आरो गारना फैनाय हरसेया फुना फोजोबना फैगोन भाइ सोरनोबा नांगौबा बुं जियानो जा फुबाय गायग्राया बोरै गायो गायबाय थादो खोथियाखौबो बिराद मोजां दोननांगौ स्र'नो मिथिबाय नङाबा गायग्राया मा खस्थ' जायो खोथियाखौ मोजां दोनाबा गायनो हानाय नङा जों समान खालामना होआबा अयथासार खस्थ' जायो गायनायाव अनसलिनिसो जोंना बाबुआ हायो ना बाबु मावनांगौलै ओरैनो थास्लायस्लाय दा सोरखौबा गोसोथोनाय थानानै गोसोथोनायजों फन रायलायबाय थाबा माथायासो दिमाग खाराब जागौमोन नों मा नों मा मावदो मा मावाखै बहा थांनायदो बहा मानायदो माथायासो दिमाग खाराब जागौमोन बाबु खामानि माव जेबो टेनसन गैया मबाइला गारना दोन जेबो टेनसन गैया बिन्दास मिनिलायदोलै बाबु गोसोथोनाय लाफेराखैबा आं खोन्थागोन मा प्रब्लेम फैनो हायो मोनसे नों खामानि माव बिन्दासनो बेनिफ्राय माने नोंथांमोनखौ आं ओरैनो प्रेंकसो बानायदोंमोन आरो जेम सेक्टर लाहानाव खोथिया फुनो फैयाखै न'आवसो फुदो जोंहा लोगोफोर ओमफ्राय माने दिनै अखा हानायखाय माने
आगोमा थिगोमा ओरैनो मा होनो 1.5 दब्लायसो मा 1.5 बिगासो दङ आरो लोगोफोर ओमफ्राय 1.5 बिगाखौ माने गायनो हायाखैमोन अखा बांखाबो गैयामोन नालाय सान्दुं ख्राव ख्रावनि जाहोनावनो ओमफ्राय लोगोफोर माने मेन माइखौनो जोंहा गायनो मोनाखै आरो माइसा फाख्रि मोदायनो बावग्राखौनो गायनो मोनाखै ओमफ्राय लोगोसे माने फिथा जाग्रा माइब्रा जौ संग्रा इखौसो गायनो मोनाखै आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फुगोन आरो ओइनो आइया लेंहरलाय लांदो दे फुदो दे ओमफ्राय नै लोगोफोर जि बायसा गोजौ गोजौ जाना दं माइब्रा खोथियाया फुनोबा माबायदि जागोनबा नै बोनांगौल' आयै बिबो नांगौ दाय दे आयु माथो हायानो फैयाखै दे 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 फेंखा हरखालायदो आइ थिग जागोन दे एबारो बिराद गोजौ गोजौ जागुलायबायमोन लोगोफोर अखा गैयिनि माने गायनोनो मोनाखै ओमफ्राय अखा हानानैसो नै दायो थिम थिम थाबाय दैया जि अन्थाव बाथाव अखा हाना होबाय दासो ओइ नोंसोर सानैयावबो थांदों गथ' माखाया जि साफा नै लोगोफोर फुनिसै एबारो मोजांनि जरावनो इदि फुबाय नामा नोंलाय सर बोलाबदो आरो दोनदो दानो हागोनथ' गैलानो नै खावसे हाबायानो नै दसेनो मिसिं बायदि फुथारदो सहाय माथो मिसिं बायदि फुथारदो मिसिंआबो हाबावा नायदो नै लोगोफोर मोजांनि जरावनो माबायसा फुदो आंनि बिमाबाया बिबोनाङा खोथियाखौ लोगोफोर नै बरिया हा थांस्लाबाहाय सालाय खान्दाना अके माबा जागोन आं ललिपप लबंग जागोन लबंग लाल साह गाइखेर गैया बिदिनो लोंसाबदों दे आइ बिखुनजो रानगावलि आलुखौ खानाय फाल्ला खानाय फाल्लासे जालायगोन लाबोदो नङा लाबोना दोनफैखाबाय